Morning to everyone. Welcome to back my Raju Donsri YouTube channel. Magani ang boyखौबो आंनि Raju Donsri YouTube channelaव गासैखौबो आं बरायनानै लाग्रोबाय. आङो दायो स्टार्टिं नै न'निफ्रायनो खालामलांसै मोनसे माने फुंनि आरो मागोनि फिथा जानाय मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरलायबाय आङो दायो सिखारनानै न'आव एसे ओरैनो खामानि मावखांबाय आरो खामानि मावनानै ओमफ्राय आङो दायो इसिनाव थांगोन आदैमोननाव माने इसिनाव आरो बिनानावमोननाव आङो मागोनि फिथा जानो थांसै आङो बेखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोननो दायो माने गथ'फ्राबो ओरैबायदि फिथा मागिनो फैदोंमोन दहायो बेखौ आं एसे भिडिअबो लास्लाबनो हायासै ओमफ्राय ओरैजाय नै गथ'फ्रा माने फिथा मागिदों आरो बेखौबो एसे खोन्थानोसै आङो माबायदि फिथा मागियो बिसोरो गथ'फ्रा जों गामिनि गथ'फ्रा माने बिनि न' आरो एनै थांगासिनो एनै मा नायदों नोंसोरलाय हा मा नागिरदोंहाय मा नागिरदों फिथा मागिदों नै फिथा मागिग्राफ्रा फिथा फैबाय आङो बाजैमोनाव फैबाय नै माबायदि फिथाखौ हरो नायनि बेसे बुरजा मोनबोखोलाय फिथाबो नायनांबोरो बेसे बुरजा मोनबोखो मुसुर फिथा सिगोन बिदिसो होयो फिथाखौ बा बिदिसो होयो मालाय फिथा खाना जादिया नामा रायजोआव दिनै रायजोआ जौ लोङोनो खाना जागोन खाना जागोन ना मा बेदरलै बेदरा अमा बेदर बायगोन खोमालै अमा बेदर ना जोंबो गोदो उन्दैयाव बिनि न'खर बिदिनो थांनानै माने फिथा मागियोमोन आरो ओमफ्राय दा नै इसोर गथ'फ्राबो मागिबाय ओमफ्राय माने मा जायो हौवाफ्रा आलदा ओमफ्राय हिन्जावफोर आलदा बिदि फिथाखौ मागियो माने दायो माबाफ्रा हिन्जावसाफोरा फैग्रोबाय आरो ओमफ्राय दाहाय हौवासाफ्रा फैगोन खोमा बेखौबो एसे खोन्थानोसै आङो ओमफ्राय नै फंबाय सासेया माबायदि लाना फैदों खाथियाव रायलायनोसै माबायदि नुखादों खाला जादोंमोन माने वार लादों मा लादों आयौ थाथारबाय नामा हरसेथार हाब बे जिजों गोजांखादोंना नोङो बे जिजों गोजांखादों जोंबो बिदिनो मोनसे समावहाय माने बिदिनो ज' खाना जायोमोन आरो दाथ' माबायाबो जायोमोन जाबाबो दायो माने टाइमजों आरो बोथोरजोंथ' मिलायनो हादिया नालाय ओंखायनो देग्लाय बोसोराव जोङो थाथ'बाय आरो अब्लाबो माने खाना जानायनि एसे बाथ्रा रायलायदोंमोन थेवब्लाबो हास्लाबदिया एबार आं नै फैबाय बिस्रानावनो फैदों आङो मादैमोननाव बिसिनाव एसे साहा लोंनो लेंहरदों आंखौ एबार साहा लोंसै माबायदि साहा फुदुंदों फिथा जानोसै आरो मागोनि नोंसोरबो जादोंबा जादोंसै गोदोबो जोंबो बिदिनो फिथा मागियोमोनलै मादैमोननाव रावबो गैया नामालै बिस्रालाय नै आयु गायदो साइनालाय दासो सिखारदों नामाब्रा फिथा नोंस्रा सावाखै नामा दाबो ना जायाखै ओमफ्राय दासो सिखारना मादोंलाय माथो हाथाय हुलाबायदों ओमफ्राय माजों हाथाय हुदों मा ब्रासजों हुआ ना मा हाजों हुयो बेजों फुयो आं बथल सिन्थेमा 50 थाखा लायो मा बुस्थु ओमफ्राय मा नामथाय ओमफ्राय हाथाया साफा जायोनो हाथाया थै ओंखारनाया इदि हामबाय आंना मा ब्रासजों हुबा मोजां जाया बे ब्रासखौ मानजिफेरा आं इदिनो मानजिबाय थायो ए आं बिराद थै ओंखारोमोन आवगायना होमबा बेखौ लागायना हामदों गोदै गोदै ना बोरो फिथाया अबाव जाग्राया ओइ नै गायदेया सावगासिनो न' सिङाव सावदोंलै बिनानावा एसे खोन्थानोसै आं हाबाब फिथा सावग्राया नै एसे फार्स्ट टाइम खोन्थाग्रोनोसै आङो बेयाव नैबे माथो फिथायानो मोनसेबो स्टिल गैयालै सोर सावनाय बेलाय मोनसेबो स्टिल गैया माथो फिथायानो ओमफ्राय मा दंथाय बेफोरावथ' डेन्जार बुस्थुसो थागोन बायदि मोनदोंलै आङो बेखौ दा खोन्थाथ'ला आं सोरबा लुगैना खुदै गनो हागौ नैफोर बुस्थुफ्राव बिदि खोबनायाव माबा बुस्थु थायो जोंना मागो होनबाथाय जोंना बिराद मोजां फालियोना जानाय लोंनाय नै फिथाया सावग्रायाबो नै माबायदि लेबथा फारिला सावदों बेयाथ' दा सिखारदों खोमा नै फिथा सावनायखौ खोन्थाबाय आङो हरनिफ्रायनो सावदों दा ओमफ्राय थिनथा जादों थिनथायावनो सिखारना सावदों आं थिनथानिफ्राय दाबो सावगासिनो आयौ ओमफ्राय माथो फिथायानो गैया एथ' बुरजा सावनायालाय फिथा गोलावालाय दे जानोसै आंखौ साहा जायाखै फुदुंनायखौ खोन्थानोसै आं नै ओरैनो मायाव फुदुंदों ससाव ना थौआवसो नोंलाय मा होखो
बोरो जानो जायाखै जाबाय जाबाय गोदौआखै गोदौआखैनो बे मा बुस्थु नालेंखर फिथा बानायदोंमोन सलाय मोनसे जानाय नां सोर सावनाय आं सायनानि फिथा सावनायखौ जानायसैलां बेबो नालेंखरा नै सायना सावदोंमोननो माथो फिथानो नै गेब्लेला जोब्बाय मा नालेंखर फिथासो बेयो हो बानायाबो जायाखै मा ए नै गेब्लेला जोब्बायसो जाबाय जायो जाहो आखायानो जायाखै फिथा जाहो मागिनो फैबाय मानसिफोर मागिनो र' सालों मा दंसो र' मागिनायखौलाय दा नै जाखै बारा एबार जानोसै लाल साहा फुदुंनो होबाय आङो गाइखेर साहा लोङा होननानै लाबाय ओरैजाय थावनि मोनसे ओमफ्राय एन्थाब मा एन्थाबा सिबिं गैया नामा इ माबा नालेंखर संनाय सिबिं अ नालेंखरनिसो ना सिबिंखौ जानो सिबिं नांला दे होमबालाय बेनो जासिगोन नों जाया फिथा जाया नामा नोंलाय गेस्टिक जानो बायदि मानसियानो गिस्टिकानो जाबाय न'नि गेस्टिक जाखाबाय बायदि मानसिलै बेलाय बे सासेयाबो ओमफ्राय फिथाखौनो जायानो माने गाव सावनानै माने उदैयानो गिस्टिक जाखाबाय जाहैबाय बियो माबा मैया जरना मोनफैदोंमोन ना उम बेखौ जाबाय एसेबो अरावबो होग्रा माग्रा दमासिनि फिथाखौनो न' सिङाव इसोरखौ लाजिनानै थाबाय गब जाग्रोबाय मोनसे सावनायखौ अराव होग्रोनांगौ गारग्रोनांगौ ना नेम थायोना नेम थायो बेयो जायाखै ओमफ्राय गेस नेमफोरखौ दाबो रोङा नामा जोंलाय मानसियालाय गावसोर सावबाय आरो मा मिथिगौ दोनदों नालाय जों देबाय थादोंमोन आरो ओमफ्राय गायदे आयै गारहैफैद' होनबाय ओमफ्राय आंहाबो गारहैथ'वासै मालाबा न' सिङाव जाखुमानानै थाखोना माखो एकदम लुगैनो हाथारामोन खोमा जानो लुगैनाया मोनजाथारनाय बिराद गोबाव जाबाय है मा अमा होनांगौ नोंना गब सोआखै बे आं मिन्थियाना इसोरखौ होदोंना होआखै माथो माथो दिनैसो फार्स्ट टाइम लानो मोनदों मालाबा फैथारा बिमायानो अना नामा नोंखौलाय नोंहा मैया बयलार जानो नागिरना मोनजाखोना मोनजायाखै लाखै नोंबो दाउदैसो दावदैसो होदों बाब दहाय खोन्थाबायना आङो मोनसे पार्टि फैबाय एबार नै आरो मोनसे पार्टिगा जोंबो गोदो बिदि मागियोमोनलै ज' ज'नो सोर सोरनाव मोनबोखो नोंसोरो जोंनाव हाबाखै जोंनाव मा मा फिथा मोननाय थावनि मोनदों सोर हरनायलै आनै हरदों नोंना बोरो नोंनालाय बोरो नोंना मा नामब्रा खोन्थालाय देलाय नोंना कमल नोंनालाय सोर गेदेर नोंसोर सानैया नोंसोर सानैजों बिदा फंबाय ना नों उन्दै ना गेदेरलै नों उन्दै नों बेखौ मा जायो आदा बावदों ना बारा नोंलाय बावाखैना देलाय हिनलाय देलाय हिनलाय हाथाय मा जादों नोंना मानो एम्फौ जानायलै देलाय हिमलाय लाजिदों बेनो बोरायसिनबो बोरायाखैब्रा ना बेखाय मालाय ज' ज'नो मालाय फिथा मागिदों बेसे मोजांनो मागोनि बोरै बिदि रानना हरो फिथा राननाया हनै जोंबो गोदो उन्दैयाव खम बिदि मागियोमोनलै बा बेफोर गोसोखांबाथाय जोंनासो आरो माने ज' बामोन खेबसेनो 10 जन गाहाम थांखायोमोन जों ज' ज'नो